भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाबाय। आङो दिनै नोंथांमोननो देखायगोन जों गामिखौ एसे स्टेटल' जों गामिया स्टेटल' भिडिअखौ नायलांबाय था आं नोंथांमोननो देखायगोन। हाय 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 नांगौबा सेंग्राफोर लाजि मोनदों बिराद लाजि बिथाङा गोसोथोननाय गैथ'वाना लाजिदों एक्ट्रिस जाहैनायसै जोंहा बावैसोनि उनावनो बियादय बे आंनि बियादय सेंग्राफोर नांगौब्ला कन्टेक्ट नाम्बाराव जाया मानो जाया मा खायलेंथ' नायलाय हागौ लायबाय ने डाइरेक्ट थफा नुलानो फसायखागोन एसे मोजां लामाफ्राव अबस्था गैया नै सेन्देल खुनानैसो थाबायनांसिगोनलाय गाबोन देखायनायसै आं दायो आं दखानाव थांनो ओंखारगासिनो गामिनि लामानो सानसे दखानाव थांनो मोनाबायथाय एकदम खना नांनाय बायदि मोनलायथारखायोलै गोसोआनो दखानावबा लेंखायो हनै जोंना बाजैया हनै मोजां डाइलग होखायो थांबाय हनै एसपाथार डाइलग होनायाव बिखुनजोखौ खेब होनलांबाय दा जोबमाख' दाबो जोंनि गामिया दंबावो बेनो गामिनि मुंखौ 2 नं लावख्रिगुरि बुंनाय जायो 2 नं लावख्रिगुरि चिरां जिल्लानि सिङाव जोंना ओरैबायदि जायो गामियाथ' दं अनेकनो माने दै गेजेरावसो ओरैबो आइ दैमा थाबाय आरो ओरैबो सानजाथिं नांगल दै थाबाय गेजेरावसो दैलांबायथाय मावरिया बायदि जायो जेबो थांनो मोना लायनोबो मोना दै देरबायथाय नाव सालायनानैसो बारनांगौ जोङो गामिनि मानसिफ्राथ' मिथिखायो सोरबा बे गामिनि मानसिफ्रा भिडिअखौ नायाब्लाबो जागोन ओइ जे किबा खरियासे मुइ ओइ जे मेदामा लाजि गुसु जेराव मोनो खारलुंलाबायो नालाय एसे लाजियो ओरै हाय नुदे गोरा होनबाव लामाया बिदि जायो नायलाय नै ओरै खालामनासो थाबायनांगौ ओइ बिदि जायो लामाया बिदि जायो फाग्ला सेन्देल खुनानै थाबायनांगौ नै नुबाय लामानि अबस्थाया बिदि जायो सोरबा हाब्रुआव थाबायनो गोसो दंब्ला फैनो हागोन जों लागोजों दा जोंनि गामिया बेखिनियावनो जोब्बाय ओरै हाबलायबाय गोजोनफुरि ओरैथिं गोजोनफुरि जालायबाय नैबे लामा आं गसंनायनि ओरैजों गोजोनफुरि ओरैजों 2 नं लावख्रिगुरि बेनो जोबथा जासिगोन आरो बैयाव दैसा दंबावो आं दा देखायगोन नोंसोरनो बेखौबो दा बेखिनियानो दाना हाग्रासोखा टाउनाव थाग्राफ्रा फैनोसो बागोन आंबा जों गुबुन रायजोआव गुबुन हादोराव थायै न'आव फैला बोरैबा मोनफैयो गोसोखौनो मोनाफ्राव ओंखारनो गियो एकदमबारे खोमसि मोनजोबखायो ओंखारनो गियो मोनाफ्रावबो नैबो एसे माइ सौगासिनो दङ दावराव जादों एसे दा ओरै बेखिनियाव जोब्बाय
आरो ओरैजों थाबाय गोजोनपुरि बेयाव एसे दावराव जादोंमोन माइ सौगासिनो दङ जोंनि बाजारखौथ' आं नोंथांनो दाख्लै देखायखाबाय दिनै बाजारखौ लाथ'ला साननैसो जाबाय बेखौ खुरनाया दाख्लैनि साननैसोनि सिगां बाना जादोंमोन बे बानायाव खुरनाय दुब्लिनिफ्राय लामा लामासो बाग्लायबोयो दैया बियो लामासो नोंथांनो देखायगोन बैनिफ्राय खुरबाय बे लामाया बेयाव दैसा दङ लामायानो दद्रा जाजोब्बाय नै बैयाव गंसे आरसिसि दालांनि गोनांथि आरसिसि ब्रिज ससे ओरैनो बाक्सु बायदि बिराद गिदिर जायोना दैया ओमफ्राय ओरैबो नै बिथिंबो ओरै दुब्लिनिबो हाबमोना दाख्लै बे फेन्दासे जादोंमोन दैया बाना जानाय समावहाय दा दिनैथ' रानजोब्बाय दिनै इसिबां नांजाला आरो जोंनिथिं बांसिन माइसालि माइसो गायोना दासो गायहांदों नै दिनै गायनाय बियो आरो बैयो फाथो आबाद ओरै साहाथिं बिसोन बेबो फाथो लामा सेरनिबो बे लामाया जाबाय आबै जालां थांग्रा आरो नैबे आं फैनाय लामाया जाबाय 2 नं लावख्रिगुरि 1 नं लावख्रिगुरि थांबाय आरो नैबे लामाया जाबाय ओरैजों आइलाबिउ थांबाय ओरैजों गयबारि थांबाय मोनब्रै लामा नै सेंग्रा मानसिफ्रानो दखानल' जायो हनै दखान आं दहाय होनबायना दखानाव सानसे थाङालानो खना नांनाय बायदि मोनलायो होननानै बेबायदिनो दखानदारफ्राबो हिनजावफोर गोजा मोजां दंथारो एकदम साफानो बेखायनो गोसोआबो लेंबाय थायो फैबाय थानो दखानदारफोरखौल' नायनो लुबैखायो सिख्लाफोरखौ नाया जों दखानदारफोरखौसो नायो बुरै लाबो बर' दख'ना गोमो दावदै गाननायजों बेसेदि समायनाय नुयो बुरै लाबो गोजाननिफ्राय सिख्ला बायदि नुलायो सोरबालाय गोजाननिफ्राय आइ लाभ इउसो नुलायबावगोन अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक होदो आरो आंनि चेनेलाव बोरैबाफोर गोदानै हाबफैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना थांदो हायोब्ला शेयार खालामदो एसेनोसै बाय बाय गोजोन्थों जै बर' हारिनि जै